बे समाव मोनसे ब्रेकिं निउज मुगानि थान्दै फेसबुक पेज सालायगिरि बिनन्जय नार्जारिखौ कक्राझार पुलिस बिफाना खाबाय। नंगौ, बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज। साननैसो सिगां मुगानि थान्दै मुंनि फेसबुक पेज सालायनानै गावखौनो सासे बिटिआरनि बयनिख्रुइ देरसिन जार्नालिज्म होननानै साननानै लाग्रा मुगानि थान्दै फेसबुक पेज सालायना गंसे माइक लानानै गिदिंखावबाय थानाय बिनन्जय नार्जारिखौ दिनै कक्राझार पुलिस बिफाना खाबाय। दानिया गुबै बाथ्राया जाहैबाय बिनन्जय नार्जारिया साननैसो सिगां गावनिनो मुगानि थान्दै मुंनि फेसबुक पेजनि गेजेरजोंनो कक्राझार जिल्लानि साफ्रोमबो खौरांगिरिफ्रा रां जाख्रुबग्रा थगायसुला आरो सोर प्रितम सोर रिनय बेबायदि मुगैथावना बाथ्रा बुंनानै सोंखारदोंमोन। लोगोसे आरोबाव बिनन्जय नार्जारि बायदि कक्राझाराव रावबो जार्नालिस्ट फरायनाय दंब्ला एबा सोरबा फरायनाय दंब्ला नागिर, कक्राझाराव रावबो आं बायदि जार्नालिस्ट फरायनाय नागिरना मोननाय नङा होननानै गावखौनो थिफुदला बुंनानै लादोंमोन। आरो बेखौ लानानै कक्राझार गसाइगाव बायदि बायदि प्रेस क्लाबनिफ्राय बिथांनि सायाव केस होनाय जाबाय आरो दिनै जोबथायाव कक्राझार पुलिस बिफाना हमनाय जाबाय आरो हमनानै बिथांखौ सोंनाय फिननाय खालामगासिनो दं। थारैनो मुगानि थान्दै फेसबुक पेज सालायग्रा बिनन्जय नार्जारिमोन बायदिनि थाखायनो दिनैनि समाव बिटिआरनि खौरांगिरिफ्रा गोबां लाजिनो गोनां जानानै फैदों, जेराव बर'नि गोबां खौरां बिजोङाव खमैबो 1000सो सुबुंफोरा समाजनि हारिनि राजखान्थिनि हारिमुनि बायदि बायदि बिथिंनि खौरांखौ हारिनि गांनाय उखैनाय सुबुं समाजनि गांनाय उखैनाय बायदि खौरांफोरखौ बुथुमनानै एसेब्लाबो मोनथिहोनो हादों। लोगोसे बर' खौरां बिजोंनि गेजेरजोंनो 500-600 नखरफोरा सोलिगासिनो दं। बेबायदि समाव बिनन्जय नार्जारि बायदिनि थौले गोसो मेलेमनि सुबुंनि बाथ्रानि थाखाय लाजिनो गोनां जानानै फैदों। दिनै मुगानि थान्दै फेसबुक सालायगिरि बिनन्जय नार्जारिखौ कक्राझार पुलिस बिफाना खानायनि खौरां सफैदों आरो बे जाथायनि सायाव माबायदि थासारियाव दं दासिमबो आबुं रादाबा सफैथ'वाखै। थारैनो बे समाव मोनसे ब्रेकिं निउज मुगानि थान्दै फेसबुक पेज सालायगिरि बिथांखौ दिनै कक्राझार पुलिस बिफाना खाबाय आरो खानायजों लोगोसे दासान्दि सोंनाय फिननाय सोलिगासिनो दं होननानै मिथिना मोननाय जादों। कक्राझार बायदिनि रिपर्टारफोरा थगायसुला थाखा जासुला गोजाखौ बाखि ससियेल मिडियानि खुलि मा बुंनांगौ सोर प्रितम सोर रिनय सोर हान्थिगिरि बिसोरलाय सोर माबा माबि गोदो खोनायोमोन आये कक्राझाराव बर' गोजालै रिपर्टारफोरा होनलायनाय सोमोन्दै लाजिनोबो रोङा। दा मा मोनखो सापर्ट खालामना मा मोनखो लांदां जाबायना। आं जार्नालिस्ट नङाबा सोर आं बायदि कक्राझाराव सोरबा आं बायदि फरायनाय रिपर्टार दंबा नागिर। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে, সঁচাইটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে, মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।